नों गावखौ हारसिं मोनदोंब्ला, उसाव बादाव मोनदोंब्ला बे मोनद' खोथाखौ गोसोखांबाय था। नाम्बार 1, नों जुदि गोख्रों जानो लुबैदों, स्ट्रं जानो नाजादों, हारसिङै दावहा नांनो सोलों। नाम्बार 2, हारसिं थानाया नोंखौ गोहो होगोन, जाय गोहोखौ जानो हागौ गोबाङानो बुजिनाय नङा। नाम्बार 3, माब्लाबा माब्लाबा जिउआव हारसिङै थानायानो बयनिख्रुइबो साबसिन, बेनिखायनो हारसिङै थानो दागि। नाम्बार 4, अख्राङाव साना हारसिङै थाबाय थायो, अब्लाबो गावनि सोरांखौ होबाय थायो। नाम्बार 5, गोसोआव ला, बुहुमनि गासैबो गेदेमा बेसेन गोसा बेसादफोरानो हारसिंजोब। नाम्बार 6, नोंखौ बुजियै, नोंखौ मिथिनो हायै मानसिफोरनि गेजेराव थानायनिख्रुइ हारसिङै थानायानो साबसिन।